ओरैबायदि बेस्थ' आरोना बिमाया मबाइल नायनायाव ओरैबायदि बेस्थ' आरोना बिमाया मबाइल नायनायाव ओमफ्राय नायदो फिसाजोआ गारि सालायगासिनो खुदैया बोहैजोब्बाय दे बथला खिन्थु स्प्राइट जौ गोरानसो आरोना अहा जासिगोन नैबे सुगैयैखायसो दोनदां उफाय गैया लोगोफोर गोरिब ना गोरिब माने गरमब्लाबो हाग्रा दाननांगासिनो दं ओमफ्राय नै साहायाबो संख्रि साहासो लोंदां नै गाइखेरबो गैया बायनो हायाना आयौ अयथासार गुदुं ओमफ्राय बारियावसो हाग्रा दानफैदो आरोना आङो एकदम बहाय ओरैबायदि बेस्थ' आरोना बिमाया मबाइल नायनायाव ओरैबायदि बेस्थ' आरोना बिमाया मबाइल नायनायाव ओमफ्राय नायदो फिसाजोआ गारि सालायगासिनो खुदैया बोहैजोब्बाय दे गारि सालायनानैनो दे होनद' दे जि गोसोरा नायनायालाय आमफाया आंहाबो बिनांसिगोनलै बिहावनाव गारि गंब्रै आमफाया दायो बिराद गोसो होनानै नायदों आरोना बिगोन आरो बियो बिहावनाव मामा दे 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 खामानि मावग्राने एकदम डाइलगल' नायलाय नै जिरायगासिनोसो सेस एन्जर अरफायजोब्बाय आनारसआ बिराद मोजां आनारस दंमोन नै बिनाथ' फिथाइया थाइसे गैबावलासो माथो एन्जरसो अरखोना मानसि अरखो इखौलाय होद मानसि अरनायसो थाइसे लांबावबायसो आसिखौनो दानस'थारगोन आं नुबाथाय मानसिखौ साला मावनानै जानो रोङैनि फिसा होननानै बुंबाबो फाब नांनाय नङा खोमा बिराद फाल्थु मानसि थायो खेला एसेबां मोजां खस्थ' खालामना गायदों माने हाग्रा दुजोब्बाय आरोना गया ओमफ्राय इयाव हाग्रा एवफैलायबाय फिथाइ दङ दंखायोमोन इयाव फानलु गायनाय आंनि नामा एबार सोर खावो दे र' आसिखौनो दानस'खागोन आं सिखावखौ नुबाथाय बिराद गोसा जायोलै इदिया गुदि गुदियाव दानथार हाग्राखौ डाबल दान बरिया थायदों आनारसआ थायनायालाय बांद्रायबा माबा जायोलै बेबो जिबौ थायो अयथासार गरमबाबो गवा माथो खालामनो बाला गुदुङाव आगान होबाय जिथिया मावखानांसिगोन नङा होमबा लोगोफोर उफाय गैया लोगोफोर गोरिब ना गोरिब माने गरमब्लाबो हाग्रा दाननांगासिनो दं ओमफ्राय नै साहायाबो संख्रि साहासो लोंदां नै गाइखेरबो गैया बायनो हायाना
आयौ अयथासार गुदुं ओमफ्राय बारियावसो हाग्रा दानफैदो आरोना आङो एकदम हाग्रा जाजोब्बायमोन बारिया ओमफ्राय लबार बागानाबो हाग्रा जाजोब्बाय गय बागानाबो हाग्रा जाजोब्बाय आरो गय फुलि गोदान गायदों गामियावबो हाग्रा दानग्रा हाजिरा लादों आरो आङो गथ'फोरखौ ओइनै सालथेमोनखो गथ'थ'बाबो हिनजाव गोसोथोनो रोंबायानोलाय दानगासिनो दागानिफ्रायनो बिसोरनो मावगासिनो आरो आंनाव खामानिखौ ओमफ्राय ओइथिंबो नै मावगासिनो खामानि बेनो आरो बिराद हाग्रा जाजोब्बाय अयथासार रायज्लायनो रोंलायलांला गरमजोंनो सालायफ्रानो गिदिंला र' बिस्कुट जाना होग्रोनि आङो हाम्फेयाबो मा ओंख्रि संखोथाय दा थांबासो मिथिसिगोन मा ओंख्रि संनानै दोनदों उफाय गैया गोरिबनि न'खराव उजिनानै बेफोरखौनो मावनानै जायाबा गोथावानो खामानि मावनायफ्राबो गोथाव जायो आरोना थावैबाबो गोथाव नांसिगोन उफाय गैया अभी मजा आएगा ना भिड़ो दाखालि फालेंखौ देफायजोब्बायनोब्रा बिगुरा हिनजावफोरनि बिफानाव हिनजाव दाबबाय थालायबावनो ओंखाम दोबसिखौबो देख्रेबजोबनो बिमा संनाया गोथाव जाया होननानै दानो थिदै दै मानसियावलाय फिसा राबायानोलाय जाम्बासो सानो नैबे संलिया सुगैया माथो सुगैया थादों दे जायो जानायालाय गय बारियावलाय बोरै दोननो दालाय दानफायजोब गिदिर गिदिर दं अखा जासिगोन नैबे सुगैयैखायसो दोनदां दङ दा होद बेरेया सौलायनो नागिरदों बाला आंजों आं दहाय दामफ्लेखांनायसो बिरथिंगासिनो ओंखायसो बे थाया उफाय गैया लागायफा गरमबाबो होख्लायगासिनो ओरैबो दं बिराद हाग्रा जाबाय आरोना ओरै लबार बागानावबो हाग्रा जाजोब्बाय आधा बिगाल'थार फोजोबनो हायो ना हाया नायसै हानायाथ' हानांगौ बेखौ फोजोबनानै बेखौ फोजोबबावनांगौसो दानो हागोनसो एसे बारा जाया माने गुसुंना गावबायदि आसोला थालिर जावखुदां थालिर जावखुना गायहैनो थान्दा जायो नैबेयाव गायखांजोब्बाय आरो गयखौ ओमफ्राय बैथिं लबार बागान बारनानै माने हाग्रा जाजोबदोंमोन नालाय एवनांगौ दायो अयथासार हाग्रा जाबाय नै बेहाय बिराद बुरजा थालिर दंमोन ओंख्रि जाग्रा थालिर बारि गेजेर गेजेर गायना होनोसै आं थान्दा जानायनि गया मोना थाब थाब सोमखोर जाबोयो आरो थालिरनि हासार मोनोना फिसाजोआ जि खुसि नालाय बाइक सायाव गाखोनो मोननायखाय खोन्थालायबावदोसो नखाय हादानाव थांनो नागिरदों आरोना बिफाजों फैखाबाय जोङो न'आव सिरि थानो बानानै जि खुसि आरोना कनिष्का सिख्लाया जोंना बाबा गारि गाखोनो मोननायखाय इसोर बोलो बोलो जालायथारदों इस सफैबाय आयु माथो बिदिसो जाना दं आयु इस हमलेले जालायदों
दिनैसो फैबाय आं जा गोबावनि उनाव जा गोजौ नुखादों बाला 哎呦我的妈！ ओंखारलायबावो जोंखौ नेबावा बारियाव हाग्रा दाननो होदों आरो ना हाजिरा लादों बेखौनो एसे नायफानो होननानै फैदों आयु जाबसिं बेगरखौ लाफाबा हामगौमोन आं मा बुस्थु दोनदों लकेल फ्रिजआ जोंना इयाव आरोना दा सोरनावबा न'आव फ्रिज गैयाबा दाथ' गरम दिन माने दैफोरखौ गुसु लोंनोबा बेयाव सोनानै दोननानै लोंनो हायो आरोना बथलाव सोनानै दै सिङाव सोमनानै दोननांगौ ओमफ्राय आं दा नैबेयाव जोंनाथ' फ्रिज गैया नालाय स्प्राइट बायनानै सोनानै दोनदोंमोन आं ओंखायनो गुसु जादों जायाखै जाबायदां दैया जि मोजांथारना सेंग्राफोरनो लोंनोसै गोथांथां हले बावसोमोन दैखौ गुसुथारदांना दुगैनो गुसु आरो बादामालि जाजोब्बायलै ना बिराद दं दायो माबाबो थाबा साफा जागोन बाजाव गायजोब्बाय आरो ना बेयावबो गय गायजोब्बाय दोख्लैयो आहा फैयाखैमोन नालाय नुवाखैमोन गिसिब लाबोनो बावबायसो आहा जिरायगासिनोसो खोमादां मादि नायदों नोंलाय या अबाव फैदों नोंलाय अबाव फैदों जिरायबायसो थानाय नुदोंमोन आङो नुहुरदोंमोन दहाय लामानिफ्राय आं फैनायखाय मावफ्लादों बिसोरो सिसि केमेरा होना दोनखादों आङो हनै लबार दंफां दंफांनो गासिबावबो जौ गोरान बथला खिन्थु स्प्राइट जौ गोरानसो आरोना खामानि मावनानै साल' बोराय होनाय माबायाव फ्रेसाव सोनायखौ लाबोनो हाया इयो इलाय बे मनाखौ बोखारनानै सेरायो गुसु जायाखै नोंलाय बिथिंसो थांबाय नोंबो लोंगोन हा मेथाइआ हाग्रा दानसोदों Look. Ding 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 ding. Look. Meow. Wait, buddy. Hagra. You catch me. Ih, tampil dong kayak you.